आमोखिया दिनै बैसागुनि मेकआप होदोंगोनदांलै फाग्लिया र' दावखोलांनां आयै माथो जाथारला माया बुरि पेन्सनसो मोनहांहां नुसिनथारबाय आं एक्सपायारसो थांगारहां मोनसिनथारबाय आं थांनाय बैसागाव आंनाव नोंलाय खारसननो रोङैया थांनाय बोसोराव आंखौ नोंलाय लानो रोङैया खुगायावब्ला नों खम नङा खामानियाव दाय रोङा जौ फेब्लाथ' बुंनाङा गोजौनि हाथरखि एरख्लायग्रा खुगा दं होनना दा बुंलाबाय नों नै मोनहरगोनबो खुगा दं होनना आंखौ दा जंखाय नै मोनलांगोनबो सानदोंमोन आंलाय नोंखौ लानानै संसार जालांनो नोंनि मोननाय पुरना सेल्फ हेल्प ग्रुपनि रांजों आंलाय न'खर सोलिनो दानिया नोंसो मोनबाय खाफाल गेजेराव दोंनैसो खांनाया मोनगुलायनाय बाखुनाय बिबार होनलायनाया लरहायलांनाय बबाव नङा नों सोरनि महरखौ बेनो बे थानाय बोथोर थांगाफा बैसो थांगाफा महर मुस्रियाबो सोलायलांगाफा बैसागु बोथोर सौफैनायखाय खुंगुर गोनां बायदि गेजेर फैलायबाय गोदान बोसोरा सौफैनायखाय रोंगो मोननाय बायदि एदाव फैलायबाय बुरि पेन्सनसो मोनहांहां नुसिनथारबाय आं दिलेटसो थांहांहां मोनलायलांबाय आं इस गावहा बांद्राय मोजां मोजां नागिरलायो नों जाहोदों गाव जाहोनांनाय बायदि मोजां नागिरबायना बोथोरा बारलांबाय साख्रियाव नागिरबायना बैसो थांगारबाय मोननाय नङा आगै नोंलाय आं बायदि सेंग्राखौलाय गामि खाथिनि आंलाय बयजोंबो बाख्नाय जाखानाय बुलुबुथब महरखौ लाना दुगा मारिनाय साहोनोबा हागोन ना हाया नायलाबायनाय गोसो थोनाय दंखायो आंहा जौ लोङा सिगारेट सोबा खारसनहैनोसै आंहालाय बेनावनो देग्लाय बुरि पेन्सनसो मोनहांहां नुसिनथारबाय आं एक्सपायारसो थांगारहां मोनसिनथारबाय आं थांनाय बैसागाव आंनाव नोंलाय खारसननो रोङैया खुगा दं होनना दा बुंलाबाय नों नै मोनहरगोनबो थांनाय बोसोराव आंखौ नोंलाय लानो रोङैया खुगा दं होनना आंखौ दा जंखाय नै मोनलांगोनबो
Wah, lomba reserka. Bisa kerja itu. Bisa gu. Kau dang hampepe nayaw somayna usubida kayabla keseperdongobla dinay na dana langgo mena usubida kayabla keseperdongobla dinay na dana langgo mena Lasi gaya sosma gesam gana kau kona ek thor sandem khama sikha nu dau haya lama bengke pana nagir bai nai sikha nu dau haya lama bengke langkhar na nagir bai nai Purai kau dang hampepe nayaw somayna usubida kayabla keseperdongobla dinay na dana langgo mena Nanggo nang na sona hogan rupa nanggo nang na rupa hogan nang binay mani nang lubay nay baidi dokona nanggo dokona bayna hogan sona lay nang binay mani nang lubay nay baidi dokona nanggo dokona bayna hogan Angko nang burkhay na hanay nonga Meko na masang plasos mako kuna nay nugan ng kapalong Teza sidur ni Ali Masandeng angko manong deng Amni pisaya lay borbita tawon ni paskas kadar ka Masandeng angko manong deng Amni pisaya lay borbita tawon ni paskas kadar ka Ayah, jana habili Gazri daman lay bazay Gazri daman Aray na sanangko edaw dengang Aray na sanangko zongkay dengang Aray na sanangko edaw dengang Aray na sanangko edaw dengang Wah, lomba reserka. Bisa kerja itu. Bisa gu. Kau dang hampepe nayaw somayna usubida kayabla keseperdongobla dinay na dana langgo mena usubida kayabla keseperdongobla dinay na dana langgo mena Lasi gaya sosma gesam gana kau kona ek thor sandem khama sikha nu dau haya lama bengke pana nagir bai
दाव दां हांफेफे नायनायाव समायना उसुबिदा गैयाब्ला गोसोफोर दङब्ला दिनैनो दानो लांगौमोना नांगौ नोंनो सना होगोन रुपा नांगौ नोंनो रुपा होगोन नों बिनाय मानि नों लुबैनाय बायदि दखना नांगौ दखना बायना होगोन सनालाय नों बिनाय मानि नों लुबैनाय बायदि दखना नांगौ दखना बायना होगोन आंखौ नों बुरखायनो हानाय नङा मेगना मोजांब्ला ससमाखौ खनानै नुगोन नों खाफालाव रोजा सिन्दुरनि आलि मा सानदों आंखौ मा नंदों आंनि फिसायालाय बरपेटा टाउननि फार्स्ट क्लास थिकादारखा मा सानदों आंखौ मा नंदों आंनि फिसायालाय बरपेटा टाउननि फार्स्ट क्लास थिकादारखा आइया जाना होबायलै गाज्रि दामोन लै बाजै गाज्रि दामोन ओरैनोसो नोंखौ एदावदों आं ओरैनोसो नोंखौ जंखायदों आं ओरैनोसो नोंखौ एदावदों आं ओरैनोसो नोंखौ एदावदों आं
सेरजानि होनायजों बावखुंग्रि सिख्लाया गोदान महर लाबाय समायसिनबाय सिफुंनि देंखोजों बावखुंग्रि बिखायाव रिंसार होबाय आय' सोगोमसारबाय सेरजानि होनायजों बावखुंग्रि सिख्लाया गोदान महर लाबाय समायसिनबाय आंबो गोसो जाबाय आदा बावखुंग्रि बिखायाव गोसो होसार मोसाहैनो आदा बावखुंग्रि बिखायाव गोसो होसार रंजाहैनो फै आदामोन नोंसोरबो फै लोगोफोर नोंसोरबो फै रंजानाय बोथोराव रंजाफानि हाय आदाम बैसागु बोथोरखौ समायहोनि रंजानाय